आसामाव फिन मोनसे गोदान गोजोन गोरोबथा जानो थांगासिनो माबायदि गोजोन गोरोबथा सोरजों जागोन बे गोरोबथाया सोरखौ लाना मानो मा दाबिखौ लाना भारत सरकार आसाम सरकार आरो सान्थालि हारिजों गोदानै गोजोन गोरोबथा जानो थांगासिनो थारैनो नंगौ बाथ्राखौ सैथोखौनो खोनादों सान्थालि हारिया माखासे समनिफ्रायनो गावसिनि दाबिखौ लानानै खुद्रिखांबोगासिनो बेबायदिनो सान्थालि हारिनि दाबिखौ लानानै हाग्रायाव ओंखारनाय सान्थालि हारिनि गासै मोनबा हाथियार लाग्रा आफादफोरा सरकारजों गोरोबथा खालामनो सिगांबोदों सान्थालि हारिनि गासै मोनबा हाथियार लाग्रा हान्जा जेरै बिरसा कमान्ड' फरेस्ट आदिबासी कब्रा मिलिटारि अफ आसाम आदिबासी पिपल आर्मी अल आदिबासी नेशनेल लिबारेशन आर्मी आरो सान्थालि टाइगार फरेस्टआ दिनैनि समाव सरकारजों गोरोबथा खालामगोन बेबायदिनो सान्थालि हारिनि माखासे दाबिफोरखौबो बे गोरोबथानि गेजेरजों सुस्रांनानै होनाय जासिगोन बे गोजोन गोरोबथाखौ लानानै गोदान दिल्लीयाव दिनै भारत सरकार आसाम सरकार आरो सान्थालिफोरनि मोनबा हाथियार लाग्रा हान्जानि दैदेनगिरिफोर जथायै सावरायगोन आरो गोजोन गोरोबथा खालामनाय जागोन मिथिहोनाय बादिब्ला बे गोरोबथानि गेजेरजों आसाम सरकारनिफ्राय आदिबासीफोरनो 500 कौटि आरो मिरु सरकारनिफ्राय 500 कौटि गासै 1,000 कौटि पैकेज होनाय जागोन एबा दाबियाव बेबायदि लिरनाय दं बेजों लोगोसेनो आदिबासी हारिनो थागिबि एसटिनि मर्यादा होनायनिफ्राय लानानै फरेस्ट राइट्स एक्ट 2006 नि गेजेरजों आदिबासी हारिनो हानि मोनथाय आरो हा संरैखाथिखौबो होनाय जागोन एबा दाबियाव बेबायदि लिरनाय दं बेबायदिनो हाग्रायाव हाथियार लाना ओंखारनाय सान्थालि हारिनि दैदेनगिरिफोरनो सरकारनिफ्राय रिहेबिलिटेशन होनायबो दाबियाव लिरनाय दं आरो गुबुन गुबुन শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্টৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে ধন্যবাদ